खुलुमबाय लोगोफोर फैयै फैयै 14 सेप्टेम्बरा बारा दिन गैला मोनफैगासिनो दङ मुंख्लं सान एनडिएफबि आफादनि थ' दिनैहाय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ जों बुङाब्लाबो उफाय गैया खारन बुंनो गोनां बाध्यता बावहाय मार्टिएस्टम लुनायनि नामावहाय दिनैसिमबो खुन्थिया थसेबो बा बाउन्डारि मोनसेबो दिनैसिमबो जाफुंनायखौ जों नुनो मोनाखै बा खना फारसेबो माबा मोनसे होनायखौ जों नुनो मोनाखै थ' दिनैहाय बेफोरनि बेलायाव जों बुंनो गोनां बाध्यता जानानै फैदों एनडिएफबिनि सोमावसारनायाव बा आबसुनि जाखिनि आन्दलन बा बे जेसेबां दिन राजा लामा गाथेनाय ट्रेन लामा गाथेनाय गोबां खैदां खैफोद जानानै थांदों सान्दुं अखा सोरबा उखै जानानै थानाय सोरबा गोबां रोखोमनि बेयावबो मोनसे जोंहा मुंख्लं जादों जिहेतु सार प्रमद बर'नि दैदेननायाव जेब्ला इउजि ब्रह्मनि दैदेननायाव बा सोरनिबा दैदेनगिरि दैदेननायावहाय राजा लामा गाथेनायाव जोंनि बर' हारिनि मानसिफोर ना जेब्ला राजा लामा गाथेनो फैयो अब्लानि समाव खायफाया ट्रेक्टरजों बेलथायनानै बावहाय मोनसे रुंसारिबो जादों बेफोर बिराद गिदिर सेक्रिफाइस बेफोरबायदिखौ सोरबाया मुंख्लं जाब्रबनो होनबाबो हाया सिम्पोलै आं दिनै उमुगनि थाखाय थैगोन होनबा बेखौ जों मुंख्लं होननानै गनाया नाथाय दिनै राजा लामा गाथेनायाव फैनायावबो मुंख्लं जादों एनडिएफबिनि सोमावसारनायावबो दिनै गोबां रायजो राजाफोर गावथार जादों बुख्रुब जादों ना स्कुलाव थांनाय बा कलेजाव हाबैनाय फरायसा स्टुडेन्टफोर दिनै बेफोरबायदिया गोबां बुजादों गोबां गावजादों गोबांनो एनडिएफबि आफादनि हार्डकोर केडारफोराबो बेफोरबायदि दिनै गावथार जादों नाथाय दिनै बेफोरबायदिनि मुङावहाय मोनसे खाम्फा ना मुंख्लं खाम्फा लुनानै दोननाय जेनेरेल भाबै जेनेरेलावहाय लुनायनि मोनसे थांखि लादोंमोन आरो थांनाय बोसोराव बिनि खुन्थियाबो गायसननायबो जादोंमोन बेवहाय खुन्थियाखौ गायसनहैनायाव जोंनि एमसिएलए नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि बिथां सावरायग्रा जायखौ बुङो अमर ब्रह्म अमर बसुमतारी सार बिथाङाबो गायसनहैदोंमोन थांदोंमोन नाथाय दिनैसिमबो बियो मानो खना फारसेबो बा माबा मोनसे खालामनाय बिनि खुनु डिसिसन गैया मानो सावरायाखै जों बेफोरबायदिनो फैगोन थांगोन सरकारा नै दिनै थागोन ना थाया जोंहा बेफोरावबो मोनफा मोनफा डाउट थायो दिनै पलिटिसियानफोरा दिनै 5 बोसोरनि उनावसो सरकारा थागोन जों बेखौ ग्यारेन्टि होनो हाया रावबो होनो हाया दिनै इउपिपिएलआनो थागोन ना बिपिएफआनो थागोन नङा होमबा बेखौ जों रावबो ग्यारेन्टि होनो हाया खिन्थु दिनैहाय ब्रायनो जुदि बिपिएफआनो जुदि फैमारोब्ला दिनै बिपिएफ सरकारा दिनै बै बिथांखिफोरखौ बा बै मार्टिएस्टमफोरखौ मावहैगोन ना जोंहा बे मोनसे साननाय दं आरो दानो जुदि इउपिपिएलनि जायफोर खुंथायाव थानाय गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारी ना बिथांमोनानोथ' दिनै खुंथायाव थानायाव बेसेबां गिदिर बिबान दं दिनै बे बिबानखौ लानानै मानो मावफुंनो नाजायाखै जों बेफोरखौसो सानलायनानै मालाबा दुखु नाङो दिनै एनडिएफबिनि जिखिनि फेक्सन खालामनाय दा गोदो फेक्सन जाखानाय दिनैसिमबो आलादा आलादा मोननै रोखोमाव खालामना दोननायखौसो जों नुनो मोनदों दिनै प्रमद बर' बिथाङानो होन गबिन्द बसुमतारीया मेनलि गबिन्द बसुमतारी बिथाङा रासिन दायित्व दङमोन आरो फेरेंगामोन बिथांमोना रासिन दायित्व दङमोन होननानै आं सानो खारन दिनै बिथांमोना बिटिआरनि बिटिसिनि बा इएम सासेया दिनै डिपुटि चिफआनो जुदि जेबो इन्टारेस्टेड जेबो गोसो होआबा बेफोरबायदिखौ लुफुंनायनि दिनै गबिन्द बसुमतारीया एनडिएफबिनि सायाव बेसेबां अननाय दं बेसेबां मा साननाय दं आं बेखौ बुंनो थाङा नाथाय दिनै बियो सासे एनडिएफबिनिफ्राय सोद्रोमा जानानै फैनानै सासे दिनै जेनेरेल सेक्रेटारि जानानै फैनानै दिनै एनडिएफबिनि प्रति बेसेबां सिन्था खालामनांगौमोन जायफोर मुंख्लं जानाय जायफोर मार्टिएस जानाय ना बेफोरो फारसे रासिन साननांगौमोन दिनैनि दिनाव प्रमद बर'आबो दिनैहाय रासिन दायित्व दङ बिनाव 100% दायित्व दङ मानो होननानै बुङोब्ला मार्टिएस्टम लुनाया दिनैहाय बिथांमोना बुंदों जेनेरेल भाबैनो बावहायनो जायफोर सोमावसारनायाव राजा लामा गाथेनायाव जायफोर मुंख्लं जानाय बिथांमोननिखौबो बावहाय होफानायनि जागोन होननानै नाथाय दिनैसिमबो गैया बहा माला मा खालामगोन जों बेखौ एसे साननो गोनां जानानै फैदों आरो बे मार्टिएस्टमखौ बिथांमोननि मुङाव जायफोर मुंख्लंनि नामाव जायफोर दिनैहाय जिउ गारदों बिथांमोननि बिखायाव गानानै दिनैहाय बिटिसिखौ सालायगासिनो दं बिथांमोनखौ दिनैहाय खुदै मुजुनानै दिनै बिथांमोना बे बिटिसिखौ सालायगासिनो दङ
आं सानो दिनै गबिन्द बसुमतारिया साननांगौ सिन्था खालामनांगौ साननाया मोजां जागोन होननानै आं सानो नोंथाङा दिनै बैसो जाबाय होननानै बा आंहा बेयाव बारा दायित्व गैया होननानै सानोब्ला बियो गोरोन्थि जागोन नङाब्ला रायजो राजाजों भटबो मोननाय नङा जों दाखालि 27 तारिखआव 28 तारिखआव 29 तारिख 28 तारिख बावहाय जों जाखिनि गिदिंदों आगष्टनि बावहाय गबिन्द बसुमतारिनि गासैबो माबायानो ओंखारजोबदों जिखिनि फिल्डआव ओंखारनांगौ बेफोरबायदि हार्डकर इउपिपिएलनि सोद्रोमाफोरानो बुंदों गबिन्द बसुमतारि हिसाबै जेबो गैया बायद्ध'तायावसो जोङो दिनैहाय एनडिएफबिनि जाखिनि सोमावसारबोनाय बेखौ नायबोनानैसो जोङो दिनै गबिन्द बसुमतारिखौ जों सापर्ट खालामनानै दं नाथाय बे हिसाबै जोङो सोमावसारनायखौ नायोब्ला माखासे खामानि मावनायखौ नायोब्ला गबिन्द बसुमतारिनि जाखिनि खामानि मावनाय बेखौ जोङो नायोब्ला मालाबाबो बेखौ सापर्ट खालामा नेक्स्ट बाराव जोङो माब्लाबाबो गबिन्द बसुमतारिनो भट होनाय जानाय नङा बेखिनि बाथ्राखौ जों जोंनि सिगाङाव रोखा फोरमायदों जों खोनानानै दुखु मोनदों दिनै जानो हागौ जों इउपिपिएलनि हार्डकर मानसि नङा जानो हागौ दिनै इउपिपिएलखौ जों बिगाब बिगाब बाथ्रा बुंनो हागौ गबिन्द बसुमतारिनि जाखिनि खामानि मावबोनाय गबिन्द बसुमतारिनि हाग्रायाव थानानै जिखिनि सोमावसारबोनाय जों बेफोरखौ नुबोदों रोखा रोखा जों मेगनजों नुबोदों माबायदि दुखु खस्थ'जों जों लांदों जारागुरिनिफ्राय नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्ट जारागुरिनिफ्राय 2nd बेटालियन बा हाजोआव मानखोनाय समाव लाना थांनाय समावहाय माबायदि बेसेबां दुखु खस्थ'जों लाना थांदोंमोन बेफोरखौ माब्लाबाबो साना दुमबाजार अक्सिगुरि गसाइगाव बेफोरबायदिनिफ्राय माबायदि दुखु खस्थ'जों लानानै थांदोंमोन दुमबाजार अक्सिगुरि जारागुरि बेफोरबायदिनि रायजो राजाया गबिन्द बसुमतारिनो सोरखौबानो एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ माबायदि दोनदोंमोन माबायदि जाहोदोंमोन माबायदि दुखु खस्थ' लाहोनानै दिनैहाय बिथांमोनखौ दिनैहाय हाजोआव दैथायहरदोंमोन दिनै बेफोरबायदिखौ हाजारबार साननाया मोजां गबिन्द बसुमतारि दुमबाजार अक्सिगुरि जारागुरि बेफोरबायदियाव एनडिएफबिनि थाखाय गोबां मुंख्लं जादों गोबां आइजोफोर रेपफोर जादों दिनै गोबां बर' आइजोफोर रेप जादों बेल' नङा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट बे बे मोननै जायगाल' नङा नाथाय बे भुटान बर्डार सेर सेर गोबां बर' आइजोफोर बेफोरखौ सिन्था खालामनाया मोजां गबिन्द बसुमतारिया आं बुंदों दिनै मार्टियार्स डे बै समावबो मोननै जादोंमोन दासिमबो मोननैयाव थांगासिनो दङ नामा जों बेफोरखौ साननो गोनां जानानै फैदों गबिन्द बसुमतारिया खौसेथियाव ज'आव लाबोनांगौनि दायित्वआ रासिन दङ आरो फेरेंगा बिथांमोना दिनैहाय मा जायहा इउपिपिएलआव हाबा बियो दिनैहाय जोंजों जेबो सोमोन्दो गैया बेबायदि बाथ्रा बे नङा बाथ्राया बे जानो हाया माब्लाबाबो जायहा इउपिपिएलखौ सापर्ट खालामाखै बेजों उल्था जागोन बे नङा नोंथांमोननि सोमावसारनायखौ जोंबो मोनथिदों नोंनाव फेरेंगामोन बायदिया दिनैहाय सानसे दिनैहाय हाग्रायाव उखैहाबनानै थाहैदों अब्लाबो बर' हारिनि थाखाय नोंथाङाबो मावबोदों दायित्वआ नोंनाव एनाये नांनायनि दिनै थांबावगासिनो दङ मोनसे जायगायाव जाय सुबुङा दिनै नागालेण्डआव केस दङ बे केसखौ आसामाव ट्रान्सफार दिनै बिनि सायाव वारेन्टजों वारेन्ट फैगासिनो दङ बेसेबाय दिनैहाय मबाइल गंसेबो लानो हायि जानानै दं फेरेंगाया मा बुंहरदों बावहाय साननैसो एरखेनानै था सासे इएमनि खुगायाव एरखेनानै था मा खालामनो नागिरदों बेखौ नोंथाङा फोथैनो नागिरदों गावथारहोनो नागिरदों ना फेक इनकाउन्टार खालामहोनो नागिरदों आं बेखौ भिडिअखौ लाबोगासिनो दङ बेलासियाव नोंथांमोना नेनानै था रायजो राजाफ्रा थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय मार्टियार्स डेआ जोंना नैबे सनितपुराव मोनसे जागोन इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ खुंहैगोन आरो अदालगुरियाव मोनसे जायफोर गबिन्द बसुमतारिनि दैदेननायाव दिनैहाय नैबावहाय मोनसे खुंनो नागिरगासिनो दङ इउनाइटेड फरामा दिनै ओरैनो इलेक्सन गेलेनो ओंखाराखै 2025आव ओरैनो केम्पेइन खालामनो ओंखाराखै गबिन्दमोननि लेहेम माने आलसियानि थाखाय मोनसेबो मोजाङै अनसायनाय मोजां रोखोमाव बुजायनानै लाखिनाय मोजां रावजों बुंनाय बेफोरबायदि मालाबाबो गैया गबिन्द बसुमतारिनाव आरो फेरेंगानि मथेब्ला सासेल' एनडिएफबियाव बिराद मोजां लिडार दङनो बे लिडारा सोर मुं मख'नो सानाखै बेखौल'नो फोथायोनो अनलि सासेखौल' फोथायबा जानाय नङा 100 जोनावहाय नों फ्राय बांसिन मेक्सिमामखौनो फोथायनांगोन 50%खौनो नों फोथायनांगोन नों फोथायाबा नों आनसाक्सेस जागोन खामानियाव मावनायाव नोङो बोलो मोननाय नङा सोरबा सासेयाल' जे लिगेल मावगोन सोरबा सासेया जे सैथो जागोन सोरबा सासेया जे बिराद मोजां फोथायजाथावथाव होननानै मावगोन बे नङा बिनि अनगायैबो सोरबा सासेयाबो फोथायजाथाव खामानि मावगासिनो दङ दिनैसिमबो नोंसो नुवाखै जानो हागौ थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय
बावहाय जुदि माखासे बाथ्रा गोरोन्थि जालांदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखाना थाबाय लोगोफोर भिडिअखौ बालागाराव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि